दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं। गाबोन एबा 9 आगस्तआव जानो गोनां डुरान्ड कापनि टिकेटखौ नोंथांमोना अनलाइननि गेजेरजों बुकिं खालामना लानो हासिगोन। गिबि सानाव गोबां सुबुंफोरनि होंगो-दोंगो जानायखौ नुनो मोन्दोंमोन। बे बाराव नोंथांमोना न'आव थानानैनो डुरान्ड काप नायनो थाखाय टिकेटखौ बुकिं खालामना लानो हासिगोन। गाबोन एबा 9 आगस्तआव जानो गोनां डुरान्ड कापनि टिकेटखौ अनलाइननि गेजेरजों दिनै एबा 8 आगस्तआव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोननो हागोन। अनलाइन टिकेट बुकिंनि थाखाय अफिसियेल वेबसाइट अफ डिपार्टमेन्ट अफ स्पर्ट्स एन्ड YWBTC आव मोननै वेबसाइटखौ फोसावनानै होनाय जाबाय। बे मोननै वेबसाइटआनो जादों www.sy.bodoland.gov.in आरो www.ticketify.in। बे मोननै वेबसाइटआवनो नोंथांमोना टिकेटखौ बुकिं खालामनो हागोन होननानै आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ मिथिहोदों। लोगोसे बेखौबो मिथिहोदों दि गाबोन एबा 9 आगस्तआव जानो गोनां जोलुर बादायलायनाया नेपाल आर्मि आरो दिल्ली एफसिनि गेजेराव जागोन। नोंथांमोना बबे मोनसे टीमखौ सापर्ट खालामो बेखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादआ जयैनो दिल्ली इउनिभार्सिटियाव बर' आयदाखौ थाबैनो थिसननांगौनि थाखाय मेम'रेन्डाम गथायदों। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, लोगोसे कामेस्वर बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारि आरो बोसोनगिरि खुंख्रा सर्गियारि बिथांमोना जयैनो दिल्ली इउनिभार्सिटि फेकाल्टि अफ आर्टस आरो बेनि सिङाव थानाय मडार्न इन्डियान लेंगुवेजेस एन्ड लिटारेरि स्टाडिज बिफाननि फेकाल्टि अफ आर्टस HOD अमिताभ चक्रबर्ती आरो MIL इनचार्ज मिताली बर्मनजों जयै सावरायलायनाय जायो। बेनि गुबै दाबियानो जादों दिल्ली इउनिभार्सिटिनि सिङाव बर' बिफान एबा बर' आयदाखौ थिसननानै दिल्ली इउनिभार्सिटियाव फरायनाय बर' फरायसाफोरा बर' आयदाखौ फरायनो मोननायनि खाबु खालामनानै होनाय। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला एबिलिटि इनहेन्सिं कर्सआव जाय फरायसाफोरा गोजौ फरायसालिसिम बर' बिजोंजों फरायदों एबा हायार सेकेन्डारि लेभेलाव बर' आयदा लानानै फरायना दिल्ली इउनिभार्सिटियाव फरायहैदों, बिसोरबादि फरायसाफोरनो बैफोर खाबुखौ होनो थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादआ मेम'रेन्डाम गथायदों। बे मेम'रेन्डामनि गेजेरजों दिल्ली इउनिभार्सिटि मडार्न इन्डियान लेंगुवेजेस एन्ड लिटारेरि स्टाडिज बिफाननि सिङाव बर' आयदाखौ देग्लाय बोसोर 2023 निफ्रायनो जागायनांगौनि दाबि खालामो। बे सावरायलायनायनि गेजेरजों डीन फेकाल्टि अफ आर्टस आरो HOD अमिताभ चक्रबर्ती आरो MIL इनचार्ज मिताली बर्मन सानैबो गनायथिखौ रोखा खालामदों दि फैगौ 11 आगस्तआव एकाडेमिक काउन्सिल आरो गुबुन मोनसे सेमि काउन्सिलाव सावरायलायनानै बर' आयदाखौ एबिलिटि इनहेन्सिं कर्सआव सोसननायनि गेजेरजों बर' फरायसाफोरा बर' आयदाखौ लानानै फरायनो हानायनि खाबुखौ खालामनानै होसिगोन। लोगोसे बेनि थाखाय थाबैनो साख्रिनि थिसनथायखौबो थाबैनो होसिगोन होननानै मिथिहोयो। थांनाय 2022 मायथाइयाव मणिपुरनि बिधान सभा बिसायख'थिनि सिङाव दाफुंजानाय दा कुकि पिपल्स एलायन्सआ रायजोआव सासन खालामनाय BJP दोलोखौ मदद खालामनायखौ एंगारबाय। बे बाथ्राखौ दोलोनि आफादगिरि टंमां हावकिपआ बिरेन सिंहनि दैदेननाय सरकारनि सायाव रायजोआव जानाय हिंसायारि जाथायखौ नोजोर होनानै नांगौबादि फिथायखौ मोनैनि थाखाय बे थांखिखौ लादों होननानै गभर्नर अनुसुया उइकेनिसिम लिरहरनाय लाइजामाव फोरमायदों। हान्थामेला बिफाना गथ'साफोरनि रैखाथिखौ बांहोनो थाखाय फरायसालिनि बासफोराव गोदान नेमखान्थि थिसनदों। गुवाहाटि नोगोरमायाव फरायसालिनि बासजों थांलाय फैलाय खालामग्रा गासै गथ'साफोरनि रैखाथिखौ बांहोनो थाखाय हान्थामेला बिफाना माखासे गोदान नेमखान्थि थिसननानै होदों। बिजिरसालिया फोसावनानै होनाय नेम बायदियै नेशनेल कमिशन फर प्रटेक्शन अफ चाइल्ड राइट्स पलिसिजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो फरायसालिनि बासफोराव सासे फिमेल सिकिउरिटि गार्ड दोननांगोन आरो बास सिङाव CCTV केमेरा लागायथारनांगोन। रायजोनि लाख लाख हिन्जाव मानसि, 2 लाख हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां, मानोना रायजोनि हिमन्त बिश्व शर्मानि सरकारा मोनथाम गिदिर आसनि बेखेवनानै होदों। हिन्जावसाफोरनो बे आसनिनि रांखौ होनाय जागोन। सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बे रांखौ होनाय जागोन। रेशन कार्डनिफ्राय लानानै अरुणोदय स्किमसिम आसाम सरकारनिफ्राय बे आसनिखौ मोननो हागोन। लोगोसे हौवासा हिन्जावसाफोरा गावनि आथिङाव गसंथानो हानायनि थाखाय साफायाव 2 लाख रां होनो थाखाय फोसावनानै होदों। बैफोर रांखौ सोलिफु बोसोर 2023 नि गेजेरावनो नोंथांमोननि एकाउन्टआव सोनाय जागोन। बेनि थाखाय मोनथाम गिदिर आसनिफोरा जादों
फाहामथायनि थाखाय 5 लाख रां मोनगोन। हौवासा हिन्जावसाफोरा 2 लाख रां मोननो हागोन आरो आइजोफोरा 25,000 रां मोननो हागोन। बे रांखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरा मोननो हागोन। बैफोर रांखौ 4 दाननि गेजेरावनो नोंथांमोना मोनफुंजोबनो हागोन। जायफोरा रेशन कार्ड दङ बैसोरो सरकारनिफ्राय मोननै खाबुखौ मोननो हागोन। गिबियाव दं बेसेन नाङाजासे माइरंजों लोगोसे फाहामथाय लानो थाखाय 5 लाख रां मोननो हागोन। बे 5 लाख रांखौ मोनफ्रोमबो बोसोरावनो होनाय जागोन। जायफोरना रेशन कार्ड गैया बैफोर सुबुंनो अक्ट'बर दाननि गेजेरावनो गोदानै रेशन कार्ड होनाय जागोन। 2 अक्ट'बराव रायजोनि 7 लाख आइजोफोरा अरुण'दयनि रांखौ मोनफुंनो हागोन। अरुण'दयनि रांखौ 1,400 राङै 2 अक्ट'बरनिफ्राय मोननो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांफोरखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। गोजोन्थों।